फनखौनो रिसिभ खालामनोसो गिनाय मोनलायलायबाय। मैया इसानि थाखाय बिस्रा बुलायलायनाय जादोंमोन ना बेफोरसो गिदिर समयसाफोर जाबायना माथो। आंलाय दालाय मा खालामबावगोन? फनखौ हरगासिनो माबा मोनसेफोरसो जाबायबायदांहाय ना बिखुनजोफोरासो बुनानै आथामराफोर खालामना दोनबायना माथो। गोनो गोथो गोसो लानानै थाबाय थायोब्ला माबा मोनसे जामारदोंब्ला मानसियानो थैगोमालाय लांगोन। रिसिभ खालामनोसैहाय आं। जेखि रायहरबा रायहरथोंसै आंखौ ददेया। हेलौ सोरांस्रि, माबाफोर खामानि मावदों ना माथो? एसां गोबाव नांबाय फन रिसिभ खालामनो? गैयाथ' मावाखै, मबाइला गोजानावसोमोन। ओमफ्राय ददे मा खौरांमोन? नङाहाय सोरांस्रि, जोंहाना फालि मोनसे गोमादों। जोंहा बिखुनजोआ आंखौसो जा दाय होगासिनो, आंखौसो खावदों होननानै। आं खावाखैनो, आं मिथियानो। माबायदि फालि आं नुफेराखैबो। नोंसा इसायासो मैया बोरैबा लाना थांफ्लांबायबाय नामाथाय? हिनजाव फिसाना बेफोरबायदियाव ज्रोम दंथारो गाननाय जोमनाय दख'ना फालियाव। बेनिखायनो मैया इसायासो लांफाबायदोंदां साननानै खबर लाहरदोंमोन आङो सोरांस्रि। ददे गैयाथ', आंनि फिसाजोआ जेबो लाबोआखै। आखाइ खालियैनो फैफिनदोंथ'। दे आं बेखौनो सोंहरदोंसोमोन, गाज्रि दामोन आरो आं नोंसोरखौ खावदों होननानै बुङाखै दे बिदिब्लालाय। फालि गोमादों थारमाने मैया जोमैया बुंदोंमोन ना फिसालाया सोरहानिबा मोनसे फालि खावनानै लाबोदों होननाया। बेसो नामाथाय? रलाय आं एसे खबर लाहैस्लुनि। सोमला बाबा, थिग दंथारो माथो नोङो। मोजां खामानिखौनो मावबाय दे नोङो बाबा। आयै मोजांखाना फालिया? नोंजों जा समायखागोन। जोबोद समायनाखा, आंजों समायफ्लेगोन बाबा। नों सोरहानि न'निफ्राय खावनानै लाबोखो बेखौ? आं मानसिखौल' सिनायो, नामखौ मोनथिया। दे बाबा, जायनियानो जाया मानो, नों खावनानै लाबोबाय। नों बे खोथाखौ रावनोबो खोन्थानोल' नाङा, बाबानोबो खोन्थानो नाङा नोङो दे। सोमला थां, नों गेलेहैदो थां। मासेबां मोजां फालि खावनानै लाना फैनो हाखो आंनि फिसाया? मासे मोजां, आयु। र' बिदिनो सोरहानिबा दख'ना, सोरहानिबा ब्लाउस, सोरहानिबा फालि बिदिनो खावनो फोरोंनांसिगोन आं फिसालाखौ। होमबा आंहा बायनो गगोन ना। जोमै, ओइ जोमै। औ सोरांस्रि, नै फै बिथिं। नै नायलाय सोरांस्रि, नायलाय आं नोंनो मैया बुंदोंमोन ना आंनि फिसालाया आंनो फालि लाबोना होफैदों होननाया। नै बेनो, जा समायनाखाना। जोमै, बारा खुसि दाजा, खैफोदखौ नोङो बजबनासो लानाय बायदि जादों। मा होनदों नों? मा बुंनो नागिरदों सोरांस्रि? नोंनि फिसालाया मोजां खामानि मावाखै। नोंनि फिसालाया ददे माहानिफ्रायसो खावनानै लानानै फैदोंनो। नों खोन्थाहरबायानो नामा बिसोरनो? बिसोरो माबोरै मिथिखो आंनि फिसालाया बुस्थु खावनानै लाबोदों होननानै? आं खोन्थाहराखै, ददेयासो आङो फन खालामनानै सोंदों। ददेनि बिखुनजोनिसोनो, ददेखौसो बिराद अयथासार खालामनानै दङनो। नोङो हायोब्ला बे फालिखौ हैफिननाया मोजां जागोन जोमै। आंनि फिसालाया आंनि थाखाय एसेबां मोजां खावनानै लाबोदों, आंलाय बेखौ मानो हैफिननांगौ? आं हैया। जोमै, नों मालायनि खावनाय फालिखौ गाननानै बबेयाव बेरायनो आरो मा गोजोननाय मोनगोन नोङो? नों लाजिया नामा? अह सोरांस्रि, नों बेखौ खर'खौनो सानो नाङा। बेयाव आं दं नहाय, आं मा खालामगोन नों नायबायल' था। मोस्रोमाबो पात्ता मोननाय नङा। नों जेखि सोलो खालामा, जेखि बुद्धि खालामा मानो, नों खालामबाय था। नाथाय जोमै, नों नोंनि फिसाखौ सम थानायावनो मोजाङाव लाबोदो, नङाबा नों सानसे गाबनांगोन। नों गोदोनिफ्राय बिदिनोखा, गोदोनिफ्राय खावबोनानै जाबोगासिनो होननानै नों नोंनि फिसाखौबो नों बे लाइनावनो लांगोन नामा? हो सोरांस्रि, माखौथो होनो बिमा जेरै फिसा, बिफा जेरै फिसाला होननानै? बिदिनोब्रा, बिदिनो जालांगोन आरो। नों खर' सानो नाङा। हायोब्लालाय नोंबो गाननानै नाय खनसेसो, आं होगोन ना। दे नोंखौलाय मालाथो मा बुजायनो हाफेरो आं। दे नोंनि गोसो, मा खालामा हमजानोल' नाङा। बारे बारे बदनामल' दाला। सोमला, ओरै गोख्रै फै। मा आयै, आरो खावहैबावनांसिगौ नामा? जेबो खावहैथ'नो नांला, साननैसो सिरि थाथ'दो। थौ जों आबैमोनहानि न'आव थांनि।
सुख गैला आंहा सुख गैला थैना थांनायासो मोजां जासिगोन आंनि आया दुदे मा जाखो माखौ गाबलायखो गाबनाङालै आं बुंदोंना र' आखायाव फैसा एसे जाबा थांनोसै होननानै न'आव थांनो मोनगोन थांनो मोनगोन र' साननैसो थाबोदो मानो एसेबां गाबखो नोंलाय आं नोंखौ लांगोन ना न'आव थांनो मोनैनि गाबाखै आङो मिजिं नोंनि नोम्माया आंखौ सिखाव होनानै रायगासिनो आंखौ सिखाव होनानै रायगासिनो बहा दं मानसिया बहा दं मोनथिया आङो बहा दं आंखौ फुंनिफ्रायनो रायगासिनो मिजिं नों गैयाबा नोंनि नोम्माया आंखौ जोबोद रायो आं थानो हाला बेयाव आं खारनोसै र' बिखौ बालासो गाबबाय थागोन नोंसोर बिमा फिसा जेखि जालायबाय था नांलायो बुलायो थैलायबाय था आं नै थांनोसै आं थाला बांबाय न' दिनैनिफ्राय हेलौ दाउखा फिसा बिजामादैया मोजाङैनो दङ ना औ दङ फन खालामनायनि जाहोनालाय मामोन मा खोथा दङ नै आइ आं नोंसानाव थांनो होननानै नोंनि थाखाय मोनसे मोजां दामि फालि लानानै फैदोंमोन नोंनि नोमबाजैया खावनानै लाबाय गैला फिसा फालिया आयै मिसा आरो नोङो नाटक दिन्थिनानै आरो बाजैजों नोङो नांलायनो सानबावबाय नामा नाङा नोंनि फालिखौबो नाङा नोंबो फैनो नाङा आरो नोङो बाजैजों नांलायबाय थानोबो नाङा बाजैजों अनलायना थादोना नोङो आयै मानो बिदि आंखौ खि नोङो सब समाय मोनबाय थागोन आं नोंनि फिसाजो नंला नोंनि बिहामजासो नोंनि फिसाजो आं दायो मालायनि फिसाजोसो जाबाय जानो हाया बियो आंनि माब्लाबाबो फिसाजो आंनि फिसाजोआ नोंसो आं नोंनियावनो थाना थाहैनोसै फिसा आं बे न'आव थानो हाला दे फालतु खोथाफोरखौ लानानै आंखौ खर' गरम दाखालाम आंहा गोबां खामानि दङ नोंजों बेफोरबायदि बेकार खोथायाव रायलायबाय थानो आंहा सम गैया दोनदो आरो खोनासं फैनोबो नाङा आंनो नोंनि फालिखौ हेलौ दाउखा हेलौ फिसाजोआबो माथो फनखौ दाननासो हरबायहाय आयै बाबा नों फैबाय हामबाय नै बाबा आं नोंनो मोनसे खोथासो खोन्थानो नोंखौ नेनानै दङमोन माब्ला फैगोन जाखादोंमोन आं मा खोथा खोन्थादों नोङो बेखौनो बुंनो नागिरदों ददिया फालि खावदों होननानै अ बिदिब्ला सिगांनो नोंनि हिन्जावा नोंनो खोथाफोरखौ थुना होजोबखाबायानो मा खोथा थुना होनो हा मा खोथा थुनानै होनो आयै नों आंजों खुसि जानो गोसो दंना गैया हा नों जुदि आंजों खुसि जानो होननानै सानोब्ला दलद सिरि सिरि मोजाङै थायोबा था नङाबा दानो खारनांगोन नोङो थफ्ला थफ्लि लानानै हाबाब बे खोथाखौ खोनानोसो आं नोंसोरखौ जोनोम होबाय होमबा नोंसोरो खामानिनिफ्राय फैयो सिगां आंखौथ' माब्लाबाबो लोगो हमा आइ बुरैया माब्रै दङ आंखौथ' नोंसोरो माब्लाबाबो खबर लाग्रोआ डाइरेक्ट फैयो हिन्जावजों थाङो हिन्जावा खोथा थुनानै होयो ओरै फिसालाफोरा बिमाखौ होखारो आं थैना थांनायानो मोजां जाथारमारसिगोन थैना थांनायानो मोजां जाथारमारसिगोन आं फिसा हिन्जावाबो हुवा लाहैनानै गैला आंखौ बिमा होननानै सिनायला फिसा हुवायाबो हिन्जाव मोननानै बिमाखौ नांला आंलाय सोर थाबावनो सोर फिसिबावनो थैनोसै आं सिरिथा फालतु एक्टिं दा दिन्थि आंनि सिगाङाव एसेबां थैनो बुंगासिनो एसेबां थैनो गोसो जाथारबायब्ला मानोथो गोदोनो थैयाखै गोबां लेट जाबाय थैनाया दाबो सम दंबावो जल्दि थैहैदो थैनोब्ला मा आंनि थैनो होनना बुंनायखौबो नों मोजांसो मोनबाय आंखौनो थैनोसो होबावबाय जाय बिमाया न'खरखौ गुदुं खालामबाय थायो न'खराव अर सुनानै होबाय थायो बेफोरबायदि बिमाया थैबाबो लस गैया नोंनि थाखाय सानफ्रोमबो आंनि हिन्जावा गाबबाय थानो गोनां जायो जानो लोंनो सुख सान्ति होला नोङो सानसेबो गोजोनै थानो होला नोङो आंनि हिन्जावखौ थिग दङ बेटा थिग दङ बाबा सना आंनि मिजिं बाबा नोंसोरो आंखौ रायबाय थादो आंखौल' गाज्रि नुयो नोंसोरजोंलाय आङो बेसेबां बिदि रायजाबाय थाबावनो नै थांनोसै आं थैहैनोसै आं थैनायनि खोथा दायखौ मावगोन रायब्ला बुंब्ला
थैनायनि खोथा बुंगोन मिसा थैया बियो थैग्रा मानसिया माब्लाबाबो थैनो होननानै बुंनानै लाग्रोआ फालतु बेफोर बाद हो थैबा थैथों बाबा लामाफ्राव मानसिफोर नुब्लाबो खोन्थानाङा दै सोंब्लाबो मनायाव मा लादों होनना सोंब्ला जेबो लायाखै होननानै थगाय फालि लादों होननानै दा खोन्थाखा आबैनि न'आव थांनो आबैनो जाग्रा बुस्थु लादों जोङो होननानै थगाय ओइ जोमै बहा थाङोहाय नोङो न'आव थांनो नागिरदों आइया बेमार जादोंनो आइखौ नायहैनो नागिरदों ओइ जोमै आंखौ मोनसे सहाय खालामदोहाय देलाय बुं हायोब्ला सहाय खालामगोन नों न'आव थांनो नागिरखादों नोंसा न'आव जेबो उसुबिदा गैयाब्ला आंबो थांफानोथौना आरो नोंसा आइयाबो बेमार जाखादोंबालाय आंबो नायहैथावथाव थांनोथौना जोंहानि न'आव मानो ओहो दे जोंहा आइया बेमार जायाखैथ' हाबाब गावनो दासो बुंबाय आइया बेमार जादों होननानै आं थांफानो नागिरगासियावनो बेमार जायाखै दा बुंबाय नोङो दे थाङा होनबालाय आङो लांफानो बादोंबा बादों होनना गाज्रि दामोन दे दे आं लांफानो हानाय नङा दे गाज्रि मोना जोंहा न'आव एसे नांलायनाय जादोंहाय आं बेनिखायनो थांफानो नागिरदोंमोन जोंहा बिखुनजोआ आंखौ फालि खावदों होननानै रायबाय दङ थानो बाबायहाय आं न'आव सान्ति मोनदों बाबा सिरि थादै आयै आं फालि खावनाया नोंदे सोंदोंमोन ना सोरहानि होननानै नै बिसोरहानिनो आं फालि खावनाया मा बुंदों आइरा जानो मा बुंदों खनसे बुंबावलाय मामाया आंखौ सोंदोंमोन सोरहानि फालि खावदों होननानै ओमफ्राय आंथ' सिनायामोन ना नोंखौ नुनानै खोन्थादों आं नोंसानिफ्राय फालि खावदों सोमला जोमै फिसालाखौ होख्रावना लाब गैया जाल्दि फालिया हर साला बिदिसो नोङो नोंसोरनि थाखायनो आंहासो न'आव बेसेबां ओंखाम जानो लोंनो सान्थि गैलायै बिखुनजोजों रायजागासिनो जाल्दि फालिया हर दे नंगौथ' आरो आं नोंसानि फालिखौबो लाना फैफाखादों नोंसानाव हाबनानै होलांनो होननानै फैफाखादोंमोन आङो लानानै मोजाङानो जाबाय बावनानैसो दंमोन आङो बेबायदिसो आरोना आयु नोंसोरनि थाखायसो आहाय बेसेबां असान्थि नोंसोर मानो बुजिनो नाजाया माने खोथायाव दङ ना बिफा जेरै फिसा बिमा जेरै फिसा होननाया बेबायदिनो फिसायाबो जागारबायहाय दे आंबो बिदिनोमोन नालाय फिसायाबो बिदिनो जाबाय नाथाय दा आं सोलायबाय फिसालायासो सोलायनो रोंथ'वाखै फिसालाखौबो मोजां खालामनोसै थौ नोंसानि न'आव फालिखौ हैनोसै आं न'आव थानो दरखार गैया हट आंनो बेयावनो जलदि